खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां मान थाखोनि थाखाय बान्था मोननो हागौ। खुसिनि सान। बृष राशि। नंखाय खोथाखौ लानानै सोरजोंबा बांसावजानो हागौ। सांग्राङै थानांगोन। मिथुन राशि। गावनि आंगोजों नागारलायनो हागौ। गोसोआव जोबोद दुखु मोनगोन। कर्कट राशि। सोरनिबा महरखौ नुना गोसो थोफ्लांनो हागौ। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। सिंह राशि। गोबावनिफ्राय दाय जालायना दंब्ला गोरोबलायफिननो हागौ। गोसोखौ सान्थि मोनगोन। कन्या राशि। माबाफोर दाय मावफ्लांना गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ। सांग्राङै थानांगोन। तुला राशि। गोरोन्थियै बहाबाफोर थांफ्लांना लामा आन्दायनो हागौ। सांग्राङै लामा हान्थिनांगोन। वृश्चिक राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय सोरनिफ्रायबा थुलुंगानाय मोननो हागौ। मोजां सान। धनु राशि। नंखाय दायावनो सोरजोंबा गाज्रि फाव फान्दाय जानो हागौ। सांग्राङै थानांगोन। मकर राशि। नोंथाङा मोजां मोनलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ। गोसोआव जोबोद दुखु मोनगोन। आरो मीन राशि। नोंथाङा गावनि नाजानायजों बायदि मोजां खाबु मोननो हागौ। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।